जायनो आं माबायदि ब्लग बानायो आं गासैयावबो ब्लग बानायो नैबे जाबाय आम्बागाव बर्डार जायो आरो बै आम्बागाव बर्डार जायो आरो आम्बागावनियाव दंखायो बेयाव दायो नै गासिबो माइ गायखांजोब्बाय गैला जोब्बाय हालेवनायाबो जोब्बाय एल'नायाबो जोब्बाय हौवा जोब्बायनो खामानिया गैला दायो न'खौनो मोनफैबाय दा बेयावनो दङ दायो मोनबाय नै दा बेयावनो दङ नै बे जाबाय आमाइ लाहानि न' गोजानाव फैदो आरो बेनि उनाव आमागा मिसनाव हांनायगोन दा दसे बेखौ नायलांसै आरो नायदो फंबाया मा गेलेदों नोङो बेसे समायना गेलेनो मोजां आरो नोंलाय नों गेलेयाखै नायनोसै बिथाङाबो बिकास दैमारि बिथाङाबो इउटुब चेनेल दङ बिथाङा बेनिखौबो साबसक्राइब खालामना हो नोंनि नामखौलाय बेयाव होबानो जागोन माथो नोंनि नामखौ होबानो जागोन आंनि नामा बिकास दैमारि आं बायदि रोखोमनि एमेजिं फेक्ट्सफोरखौ लानो हायो इन्टारेस्टिं फेक्ट्सफोरखौ नों बुंबानो जागोन बेयाव साबसक्राइब खालामना हो अननानै हायोबा बुं बिथाङा बिकास दैमारिनि इउटुब चेनेलखौ साबसक्राइब खालामबानो जाबाय नोंथांमोना बेहाबो इउटुब चेनेल दं नायनोसै खोथो ओइलाय नायदो बिकास दैमारि दे नों बुंना हो आङो बेलेग बायदि रोखोमनि फेक्ट्स इन्टारेस्टिं फेक्ट्सफोरखौ होयो इउटुबाव बर' लेंगुवेजाव नोंथांमोना नायनो हागोन इन्टारेस्टिं फेक्ट्सफोरखौ लाना फैयो आरो एमेजिं फेक्ट्स नायनो हागोन नोंथांमोना सोलोंनो हागोन साइन्टिफिक बा ओरैनो जिखुनु आरो बिदिनो साबसक्राइब खालामना हो अननानै लोगोफोरा साबसक्राइब खालामनो बिथाङा मोजां भिडिअ होयो आरो आपल'ड होयो मोजां भिडिअ लाबोयो बिथाङा बिनि भिडिअखौ सापर्ट होबानो जाबाय माथे खर' मा सिरिदोंलाय गुफुरलाय माबासो दां नंगौ जेबो जायाखैदां जेबो जाया बियो ओरैनो बाइक सालायबानो बारजों थांजोबगोन बियो फालतु